बिदै गोनां नाखौ नोंथाङा हमोब्ला 5,000 रांनि जुरिमाना होनांगोन आरो 6 दाननि थाखाय जोबथेसालियाव थानो गोनां जागोन। बिटिआर सरकारनि ना फिथाइ बिफाननि CSD नील दासआ बिदै गोनां ना हमनायखौ गुबुन गुबुन दिनफोरनि बादि गोख्रों संदानगासिनो दङ। आसाम ना आयेन खान्थि फोसावनाय बादियै 1 एप्रिलनिफ्राय 15 जुलाइसिम ना बिदै दैफुनाय सम, बिनिखायनो आसाम रायजोनि सिङाव थानाय बड'लेण्ड हालामाव मोनफ्लेबाय थाग्रा नाखौ रैखाथि आरो थोजासे ना बांहोनांगौनि थाखाय होखानाय आयेनखौ मानिनो बिथोन होदों। बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन जायगाफोराव बिदै गोनां ना हमनायखौ संदाननाय बायदिनो दिनैबो क'क्राझार सहरनि खोला फारसे दिप्लाय बिल एबा बामुनिगाव ओनसोलनि दैसायाव ना हमबाय थानायखौ सिग्रोम होयो। ओनसोलनि रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होहरो दि सुबुंफ्रा बिटिआर सरकारनि नेम खान्थिखौ गनायनानै 15 जुलाइसिम बिदै गोनां ना हमनायखौ बन्द खालामनांगौ। जाय सुबुंफ्रा मानिया बिसोरो 5,000 रां जुरिमाना होनांगोन आरो 6 दाननि थाखाय जोबथेसालियाव थानो गोनां जागोन। কোকৰাঝাৰ জিলা মীন উন্নয়ন বিষয়াৰ নিৰ্দেশ মৰ্মে আমি এটা অভিযান চলাইছোঁ আৰু অভিযানত আমি এজন মাছমৰীয়া ধৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। লগতে আমাৰ যিটো 1 এপ্ৰিলৰ পৰা 15 জুলাইলৈকে আমাৰ অসম মীন আইন, সেই আইনটো সকলোকে মানি চলিবলৈ আমি ৰাইজক অনুৰোধ জনাইছোঁ। এই সময়ছোৱাত খাল বিল নদী জান জুৰি যিবিলাক প্ৰাকৃতিক জলাশয় আছে এইবিলাকত যাতে কোনেও আমাৰ থলুৱা মাছবোৰক নামাৰে, কাৰণ এইটো আমাৰ বৰ্তমান মাছবিলাকৰ ব্ৰিডিং ছিজন। 1 এপ্ৰিলৰ পৰা 15 জুলাইলৈকে আমি সমূহ ৰাইজক এয়ে আগবাঢ়িছোঁ যে আপোনালোকে এইখিনি সময়ছোৱাত যাতে মাছ মাৰাৰ পৰা বিৰত